जोङो बे जि दजिबाथि बर' साहित्य सभानि बोसोरसालि जथुमा बेहाय जोङो बिबान मोनदों एग्जिबिशननि दा एग्जिबिशनखौ जोङो जोबोर मोजाङै दिन्थिफुंनो बा माने बानायनो थाखाय जोङो साखाफारा खालामदों। इतिमধ্যे जोङो सरकारनि बिटिसिनि आरो बिटिआरनि गासै डिपार्टमेन्टफोराव जायफोरा एग्जिबिशनाव बाहागो लायो बिथांमोनजों जोङो नुजाथिबाय, बिथांमोनखौ जों खावलायबाय, इनभाइटेसन होबाय आरो बिथांमोनाबो हानायमानि बाहागो लागोन बिदि होननानै जोंनो खोथा होदों आरो। एग्जिबिशनाव मा बर'नि दोरोङारिफोर औ बेखौबो जोङो माने माबादों आर्ट्स एन्ड क्राफ्टआवबो थांदों आरो माने माबानि जोंनि जि मिउजियाम बिटिसिनि मिउजियाम बे मिउजियामावबो थांदों। बेनि अनगायैबो आरो जोङो जायगायाव लकेलि जा हायो बेखौ दिन्थिफुंनो होनो थाखाय बे आफादफोरखौ खावलायनो लादों आरो जों। रायजो राजाफोरखौ जोंथ' माने खावलायखागोन। दा जोंनि जि एग्जिबिशन साब कमिटि बे साब कमिटिया जोबोर गिदिर आरो बे गिदिर साब कमिटिजों जोङो मोजाङै मोजां मावफुंनो हागोन, खुंफुंनो हागोन होननानै जोङो आसा खालामो आरो। जों बेहायनो खावलायो गासै जोंनि जि हादोरसानि बिटिसिनि अनगायैबो हादोरसानि गासैबो आफादफोरखौ बा बिदि दिन्थिफुंसालियाव बाहागो लाग्राफोरखौ जोंनि दिन्थिफुंसालियाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो बिथांमोननि बे सांबादिक मेलनि गेजेरजों जों खावलायबाय आरो बिथांमोना जाहाथे जोंनि कन्टेक्ट नाम्बारजों जोंजों कन्टेक्ट खालामो बेखौ जोङो खावलायबाय आरो। बेखिनियानो।